आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रा आंगो लोगो नोंथांमोन, बे समाव नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोबाय आरो दिनैसो गोदानै आंनि भिडिअखौ नायनाय लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय। आंगो लोगो नोंथांमोन, थांनाय समनि भिडिअनि गेजेरजों जों बयबो मिथिनो मोनबायदि जोंनि मानाव गेदेर मस्ट राइट रेभारेन्ड लेट नित्यानन्द बरगयारिया थांनाय 22 सेप्तेम्बर 2025 खालार खालि जों बयखौबो आरो संसारखौ अरायनि थाखाय नागारलांबाय। बिथां बिशप सार लेट नित्यानन्द बरगयारिया थांनाय सानफोराव थांनानै थानाय समाव जों बयखौबो जिउआव लुखांहोयोमोन आरो जों बयखौबो जिउआव थुलुंगा होयोमोन। बेनि अनगायैबो बर' हारिनि राव हारि माहारि फोसाबनायावबो गिदिर हेफाजाब होदोंमोन। गुबुन गुबुन हादोरफोरावबो जोंनि बर' हारिखौ सिनायथि होबोदोंमोन, जेरै डेनमार्क, नरवे, कलम्बिया, US आरो बायदि बायदि हादोरफोराव सिनायथि होबोदोंमोन। बिनि अनगायैबो बिथां रुंसारि जालांनाय बिशप सारआ गोबां खामानि मावबोदोंमोन। बिथांनि मावनायफोरखौ बुंस'नो हाया आरो फोरमायस'नो हाया। बिथांनि मावनायफोरखौ फारियै बुंनांगौब्ला सान हाबब्लाबो आरो सोरांब्लाबो जोबनाय नङा। बिथांनि रुंसारि जालांनाया जोंनि बर' खृष्टियान बिसाफोरनि थाखाय आरो बर' बिसाफोरनि थाखाय गोबां मोनसे गिदिर खहा जालांबाय। बिथां बिशप लेट नित्यानन्द बरगयारिनि बागै बांसिनै मिथिनोब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासे नायलाङो, बेनि थाखाय खावलायनाय थाबाय। आरो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बे भिडिअखौ लाइक होनो दाबाव, कमेन्ट होनो दाबाव आरो हागौमानि नोंथांमोना नोंथांमोननि ससियेल मिडिया प्लेटफर्माव शेयार खालामनो हागोन। आरो बेजों लोगोसे जोङो मिथिबावनि फैगौ 2 अक्ट'बर 2025 खालार खालि रुंसारि बिशप नित्यानन्द बरगयारिनि मुङै मेम'रियेल सार्भिस अर्थात गोसोखां सान फालिनो थामथिम खालामनाय जादों। बिथांनि थालांनाय नखरा जों बयखौबो हांख्रायदों। बे इनभाइटेसन कार्डआव अर्थात हांख्रायनाय बिलाइयाव मा मा लिरदों बेखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव दिन्थिनाय जाबाय। बे हांख्रायनाय बिलाइयाव लिरनायखौ फरायथिनानै होनाय जाबाय। Invitation to the memorial service of late Bishop Nityananda Borgoary. Precious in the sight of the Lord is the death of his saints. Psalms 116 verse 15. Dear beloved in Christ, grace and peace and multiplied unto you. In the name of our Lord and Savior Jesus Christ, it is with hearts both grateful and solemnity we invite you with family and friends to join us in honoring the life and legacy of our beloved Bishop Emeritus Nityananda Borgoary, who was called to eternal rest on 22nd September 2025 at 9:37 p.m. Bishop Borgoary faithfully served the body of Christ with unwavering devotion, shepherding God's people and leaving behind a testimony of faith, humility, and love. The memorial service will be held on
2nd October 2025 from 10 a.m. onwards and at the field in front of Gaurang Church NELC with regards. बेखौ जोङो मोननो हाबाय। बेवहाय न'खरा जोंखौ खावलायदों, लोगोसे आङो थंखौबो नोंथांमोननो होनाय जाबाय। थङा जादों गौरां मिसन PO बालिजान तिनालि क'क्राझार BTC आसाम।